Angni rumah delai fैजोबबाय सिख्लाफ्रा आयु नैबेथ' नै जाला बिहाथ' delai जोबबाय delai खावजोबबाय सिख्लाफ्रा दै लोंनो लाबोलाय आयसु बिदि लाबोबाय एभ्रिवान आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौ बरायनाय थाबाय आङो नै गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लाबोलायबाय ओमफ्राय दिनैहाय नै 14 माबाना एप्रिल ओमफ्राय हाजोआव थाङालासिनो जोङो नै बेवहाय साल बागानावसो फैदों फट' खेबजानो थाखाय मानसिफ्राबो खेबजा फैदों नै आलदा मानसिफ्राबो नायलांबाय थादों नोंथाङा आंनि भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय आङो बे ओंख्रि संनाय गोखा गोखै संनाय भिडिअखौ होग्रोनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंहाबो गोखा गोखै संनो नागिरदों अमाजों नै सुनानै लाखाबाय नै सामब्राम फानलु ओमफ्राय नै अमाखौबो रुनानै लाखाबाय नै दायो संसिगोन नै दायो अमाखौ दै होनानै एसे गोदौ होग्रोबाय ओमफ्राय बेनिफ्राय दायो नै दैयाथ' एसे रानखाबायानो अलमस्ट ओमफ्राय बेखौ होनोसै गोखा गोखैखौहाय खयथा बिलाइ माबा माबि दंथाय मिथिला आङो फट'खायहाय थालिर फस्ला होनो ओमफ्राय माबा माबि बिलाइ ओमफ्राय नैबे गलखौ मा होनोथाय नैबे गलबो नै मिथिला फार्स्ट टाइम संदों आङो जोंहा बेखौ संनानै मोनसे लकेसनाव थांगासिनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौहाय जोबजासिम जाहैनोसै मोजांहाय नै रेबजोबखाबाय बिदैखौ एसे रानहोनोसै ओमफ्राय जाबाय जाबाय नै खांनोसै नै जानोसै दायो आंनि रुमाव देलाय फैजोबबाय सिख्लाफ्रा आयु नैबेथ' नै जाला बिहाथ' delai जोबबाय delai खावजोबबाय नै बेहा जोंनि लोगो गोदान मेकआप आर्टिस्ट औ खननै खालामनो हाबावगोनसो ओमफ्राय सासे दंबावो ओइ सानजिमाला फैलाय फैदों जाबाय हाबनो मोनबाय दा फन हरफिनदों माने हाबिया नांगौ नांनाया ए नोंखौ देखायनि आं गान ओइ नोंना गाहायना खनसे जाबाय खानाया उनना थाथोंसै स्प्रे फुननो होननाया नै स्प्रे फुनबावनो खनसे ओमफ्राय ओइ ना खाफाला बोरैबा जाजोब्बाय बेरायहैनो फैजोबबाय देलायगासिनो देलायबाबो थोथाराहाय बे मानसिनो खावलां खावसां जालाजोब्बाय अबे थांनो नायदों हाजो फटक लाहैनो बैसागुनि गोजा जोब ओमफ्राय गावखौनो सासेयाबो नै नुवाखै नोंखौ आं सुदेमखौसो उनथिं देखायदों नै सुदेमाबो देलायगासिनो मोजां देखायलांसां नै नै साइसथारहाय दतमानि सिख्लाफ्रा दै लोंनो लाबोलाय आयसु बिदि लाबोबाय नै आथा सिथाबगासिनो हाजो गाखोनो नै सेन्देल गैया ज' जाबाय हाजो गाखोनायानो आथासो सिथाबबाय नै मानसिया बेनो ब्लगारा सेन्देल सिथाबगासिनो जोंना हाजो गाखोना थांसै देग्लायहाय बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनाय जायासै भिडिअबो लानाय जायासै ओंखायनो फट'स खेबजाबोदों जोंहा
नै जोङो हाजोआव थाङालासिनो नै हनै बिस्राबो फट' खेबजागासिनो मोजां भिउआ सिक्रेट साल बागानसो बियो रावबो मिथिया आङो कमेन्टआव सोंहरथारबासो खिथागोन बबेथिं दङ नै मानसिफ्राबो फैदों फट' खेबजानो दिबन होथारदों खेबजानाया दासिमबो खेबजाखाङा दिफाना जेनबाय नै ओइ दिफान जेनाखै नोङो आयु थांफिनसै फट' खेबजाखांनानै दासो थांगासिनो